खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै थामथि खोलोबनि बिसायख'थिया खुंजागोन दिनै मोन 40 बियाबाव गासै मोन 11,401 भट मिरुआव भट होनाया जागोन आरो थामथि खोलोबनि बिसायख'थियाव मोनफ्रोमबो दोलोनि बिजाथिफोरजों लोगोसे उदां बिजाथिफोर गासै सा 337 बिजाथिफोरनि थाखाय दिनै भट होनाया जागोन दिनै जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थियाव 79,19,641 भटार्सफोरा भट होगोन मख'नो गोनांदि दिनै खुंजानो गोनां मोन 40 बियाबनि मादाव बिटिआरनि मोन 8 बियाबाव बिसायख'थिया खुंजागोन बिसायख'थिनि सिगां 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव दुंहाव थासारि रां बिलाइनायनि सन्देहजों बिटिसिनि इएम अरुप कुमार देखौ हमदों बिपिएफनि मावथिफोरा रिपर्टनि बायदिब्ला 144 धारा जाबाय थानायावनो इएम अरुप कुमार देनि न'नि लामायाव गोबां सुबुं थुबुर जमा जानायखौ बिपिएफनि मावथिफोरजों लोगोसे प्रमिला रानी ब्रह्मआ इएम अरुप कुमार देखौ हमहैदों आरो रां राननायनि अजद होदों बिपिएफनि मावथिफोरा लोगोसे सोंथि खालामदों दि थांनाय रबिबाराव 144 धारा सोलिदों होननानै बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव गाग्लोबदों नाथाय बिजेपिनि थाखाय 144 धारा सोलियाखै नामा होननानै लोगोसे प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव गाग्लोबहोनायाव अरुप कुमार देनिबो आखाइ दङ होननानैबो अजद होदों बिथांमोनहा आरो हाग्रामा महिलारि बिथांनिनो जानानै हाग्रामा महिलारि बिथांखौ थगायनायनि अजदबो होदों बिथांमोनहा बे जाथाय सोलिनायनिफ्राय बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ असिखौ फन हरनानैबो लिंहरदों बेराफारसेथिं बिटिसिनि इएम अरुप कुमार देनि गंनै गारिखौ गाग्लोबदों बे गाग्लोबनायाव बिथां अरुप कुमार देनि गारिया खहा जादों मख'नो गोनांदि बेफोर जाथाया हरनि समाव जानायनि थाखाय गारियाव गाग्लोबनाय आरो अरुप कुमार देखौ हमनाय जाथाया गुबुन गुबुन जाथाय ना मोनसेयानो बिनि दासिमबो रोखा खौरां मोननाय जायाखै क'क्राझार एसपिआ बुंथिनाय बायदिब्ला मोननै जाथाया गुबुन गुबुन जाथायनि सायाव क'क्राझार जिल्ला एसपि राकेश रसन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसिनि इएम अरुप कुमार देनि गारियाव गाग्लोबनाय साथामखौ हमनाय जाबाय आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फन हरनानै लेंहरनायनि सायाव बुंथिदों दि बे जाथाया गुबुन बे जायगायावबो नायबिजिरनो थाखाय पुलिस प्रशासनखौ दैथायहरदों होननानै फोरमायथिदों राकेश रसन बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि आर'जलाइखौ नेवसिगारबाय सुप्रिम कर्ट आरो बिसायख'थि आय'गा 58 नं तामुलपुर बियाबाव बिपिएफनि बारग' बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा दोलो सोलायनानै बिजेपि दोलोआव हाबहैनायनि उनावनो बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा 58 नं तामुलपुर बियाबनि बिसायख'थिखौ दोनथ'नो थाखाय आरो गोदान बिजाथि होनो खाबु होनो थाखाय बिसायख'थि आय'ग आरो सुप्रिम कर्टनिसिम आर'जलाइ गथायदोंमोन नाथाय बिपिएफनि बे आर'जलाइखौ सुप्रिम कर्ट आरो बिसायख'थि आय'गा नेवसिगारबाय बिसायख'थि आय'गा बिपिएफनि आर'जलाइखौ नेवसिगारनायनि सायाव बुंथिदों दि बिजाथि जिउ गोमानायनि केसावल' बिसायख'थि आय'गा बेबायदि थांखिखौ लानो हायो होननानै गुबुन फारसेथिं बिसायख'थिनि गेजेराव सुप्रिम कर्टआ गेजेराव हाबखावदेरनो हाया होननानै फोरमायथिदों सुप्रिम कर्टआ 3 दाननिफ्रायनो आलफाजों लांखारजानाय बिहारनि 35 बोसोर बैसोनि रामकुमारखौ आलफाया उदां खालामनानै होबाय मैया अरुणाचल प्रदेशनि भारत आरो म्यानमार सीमायाव बिथां रामकुमारखौ हगारनानै हरबाय बिथाङा दा आसाम राइफलनि आखायाव दङ मख'नो गोनांदि थांनाय दान मोनथाम सिगांनो कुइप अइल कम्पानिनि मावथि सानैखौ आलफाया लांखारदोंमोन आरो बिसोर सानैखौ उदां खालामनायनि मुङाव कुइप अइल कम्पानिनिफ्राय 20 कौटि रां दाबि खालामदोंमोन नाथाय 20 कौटि रांखौ कुइप अइल कम्पानिया आलफानो हराखैब्लाबो रायजो राजाफोरनि गोबां खावलायनायाव आलफाया सानैखौबो उदां खालामनानै हगारहरबाय सुबुं खुंथाय हादोराव साफ्रोमबो नोगोरारिफोरा गावगाबागावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौ होननानै साफ्रोमबो नोगोरारिफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे लाइमोनफोरखौबो भट होनो थाखाय खावलायहरदों बिथाङा बेनि अनगायैबो थांनाय रबिबारनि मोनायाव बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव पुलिस प्रशासना गाग्लोबनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि फोसावदिं मेल जोबखांनायनि उनाव आरो 144 धारा जाबाय थानायाव प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव 1000सो सुबुंफोरा थुबुर जादोंमोन जाय आयेननि बेरेखा आरो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनाय जादों होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसेनो बिसायख'थिनि माखासे आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलियैनि थाखायनो बे थासारिया जानो मोन्दों होननानैबो अजद होदों प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ बुंथिबावदों दि क'क्राझाराव गोलाव समनिफ्रायनो हिंसाजों
हाथियारजों रांनि बोलोजों बिसायख'थिखौ खुंबोदों आरो गोबां खेब रायजो राजाफ्रा गाव गावनि गोसो बायदि बिजाथिनो भट होनो खाबु मोनाखै। बेनिखायनो बे बाराव आयेन आब्रुथियै बिसायख'थि खुंफुंनायखौ लुबैदों होननानै फोरमायनायजों लोगोसे पुलिस प्रशासन आरो बिसायख'थि आय'गखौ गोख्रोङै नोजोर होनो खावलायदों आरो दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानोबो खावलायदों प्रमद बर' बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। भट मोननो थाखाय रायजो राजाफोरनो रां राननायनि अजद होदों बिजेपिनि हेंथा रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला धुब्री जग्राफोरा बिजेपि अफिसाव सा 3निफ्राय 4 रोजासो भटार्सफोरा ज' जादोंमोन। बिसायख'थिनि फोसावदिं मेल जोबखांनायनि उनाव आरो 144 धारा सोलिबाय थानायावनो 3-4 रोजासो सुबुंफोर जमा जानायाव सांग्रां रायजो राजाफ्रा हमहैदों आरो बिजेपिनि हेंथा अजद होदों दि सासेयाव 1 रोजा रां राननानै होनानै रायजोफोरनिफ्राय भट लानो नागिरदों होननानै। गुबुन फारसेथिं धुब्री जग्राफोरा बिजेपि अफिसनि मावथिफोरा फोरमायथिदों दि पलिं अफिसियेलफोरनोसो रां राननानै होदों होननानै। मैया मोनाबिलिनि 8:49 रिंगायाव रायजोआव बांग्रिं मावदोंमोन। बे बांग्रिंनि एपिसेन्टारा सिक्किमनि केपिटेल गेंटकनिफ्राय 25 किल'मिटार गोजानाव सानजा खोलायाव जादों। बे बांग्रिंआ 5.4 मेगनिटिउडनिमोन आरो बे बांग्रिंआ सिक्किमनि अनगायैबो आसाम, नर्थ बेंगल, बिहार, नेपाल आरो भुटानावबो गोहोम खोख्लैदों। मख'नो गोनांदि मैयानि बे बांग्रिं मावनायजों जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बिसायख'थि मावख'निफ्राय गोमानाय 55 लाख रांखौ मोनफिननो हानायजों लोगोसे 2 दायनिगिरिखौ हमनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा अलकेश डेका आरो प्रान्जल काकति। 55 लाख रां गोमानाय जाथाया बरपेटा जिल्लानि बिसायख'थि मावख'आव थांनाय 4 एप्रिलावनो जादोंमोन। रां गोमानाय जाथायखौ बरपेटा पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावनो पुलिस बिफाना गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। बे समावनो सिग्रोमनानै पुलिस बिफाना गोमानाय रांखौ मोनफिननायजों लोगोसे बे दायाव बिसायख'थि मावख'आवनो खामानि मावग्रा 2खौ हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरि 2आ 4 एप्रिल हरनि 2:30 रिंगायावनो बिसायख'थि मावख'नि खोरखिजों हाबनानै रांखौ खावदोंमोन। बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल जोबखांनायनि उनावबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदिंबाय थानायनि दायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि हेंथायै बिजेपिआ दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों। एफआइआरनि बायदिब्ला कंग्रेसआ फोसावदिंनायाव होनाय 5 गेरेन्टिखौ लानानै ससियेल मिडिया जेरै फेसबुकफोराव फोसावदिं मेल खुंगासिनो दङ। रबिबाराव क'क्राझारनि पुलिस प्रशासना 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव गाग्लोबनायनि उनाव फिन मैया अफिसखौ दुथांफोरा अर सावनानै होदों। बिनि सायाव खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि बेफोर गासैबो बिजेपिनि सोलो होनानै जेनगोनखौ मिथिखानानै सहायनो हायैनि थाखाय अफिसखौ सावनानै होदों होननानै अजद होदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। लोगोसे क'क्राझार एसपिआ बिथांजों एबा प्रमिला रानी ब्रह्मजों गाज्रि आखु दिन्थिदों होननानैबो बुंथिनायजों लोगोसे बिनि सिगां बेबायदि गाज्रि आखु रावबो दिन्थिफेराखैमोन आरो दानि क'क्राझारनि एसपिआबो सिगांनि समाव मोजांमोन नाथाय दा सोरनिबा थिननायाव बेफोरखौ मावदों होननानैबो गोख्रोङै सोंखारिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बेरेखा हान्जाया क'क्राझार टाउनाव उदाङै रां रानगासिनो आरो गामि गामि एम्बुलेन्सआव रां लांनानैबो रानहैयो होननानै। बेफोर खामानिखौ पुलिस प्रशासना नुयोब्लाबो हेंथा होआ होननानैबो बुंथिनायजों लोगोसे पुलिस प्रशासना गासैनिबो थाखाय समान जानांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।